दुर्गार आगमने सराइबिलाव बिमा दुर्गाखौ बिदाय होनाय हाबाफारियाव बर' सावथुननि फेस्ला फावखुंगुर मेन्डेलाया बाहागो लादों। दुलाराय रायजो नाङैनो गोहोनि बिमा दुर्गा देवीनि फुजाखौ गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगावनि सराइबिल गामियावबो सानथामनि हाबाफारि लानानै रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेबादिनो दिनै जोबथा सानाव फुजा जोबखांनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा खौसेयै बिमा दुर्गाखौ दामै देयै रंजा बाजायै बिदाय होबाय। बे हाबाफारियावनो बर' सावथुननि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला बिथाङाबो बाहागो लाफायो। दिनै बिमा दुर्गा देवीनि बासायनाय दिन जोबथा सान हिसाबै दिनै जोंनि सराइबिल दुर्गा मन्दिर कमिटिनिफ्राय दुर्गा मन्दिरनिफ्राय बिमा दुर्गाखौ बरननाय जाबाय। बरननानै ज' खौसेयै हारि धोरोम जाति माहारि गासिबो बासियाजासेनो ज' खौसेयै बिमा दुर्गाखौ दिनै मोसायै मोसायै खौसेयै बे मन्दिरखौ गिदिंनानै आरो लोगोसे लामा लामा जै धोनि होनानै गिदिं गिदिं जोङो बै जोंनि साहा थानाय दालां सेरनि जे दैमा गाथोन बेवहाय जोङो बासायहैनाय जासिगोन। दा बे बासायहैनायाव जों बोसोरे बोसोरे बिदिनो ज' खौसेयै बिमा दुर्गाखौ सानथाम फुजा होखांनायनि उनाव सानब्रै दोननायनि उनावहाय जोङो बेबायदिनो बिमा दुर्गाखौ जोबथा बिदाय होयो। बे बिदाय होनाय दिनखालि बेनिफ्राय जोंहा जोंनि नियम बादियै देग्लायहाय जोङो मोनसे गोथार फुर्ति रंजानायनि फोरबो खालामनो जोङो आखायाव लाबावदों। बे फोरबोआ माने जोङो 12टा 1टासिम बा अखा थंब्लेबो जानो हागौ जोंहा हारिमु दिन्थिफुंनो नागिरदों। बेयाव मोसाग्लांनाय थागोन आरो जोंहा बे फोरबोआवनो जोंनि नैबे बिमा दुर्गाखौ बासायनाय दिनखालि जोंहा जोंनि सावथुन मुलुगनि मुंदांखा मानगोनां मेन्डेला बिथाङा नुजाफैबाय आरो बिथाङाबो मिडिया बिथांमोननि सिगाङाव बुंखाबाय जोंनि बे सराइबिल ओनसोलाव गोजोनथाव मोनसे परिबेस बोसोरे बोसोरे जाबाय थायो। जोबोद गुवार एरियानिफ्राय रायजो राजाफोरा फैनानै बिमा दुर्गाखौ फुजिनायावहाय जोंनि सराइबिल दुर्गा मन्दिर कमिटिजोंहाय हेफाजाब होफैबाय थायो। दा देग्लायबो बे एखे रोखोमनो परिबेस जोंनावहाय जादों। जोङो देग्लाय बयबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरोबाव साबसिन रोखोमै जाहाथे फैनो हाथों होननानै परिबेसखौ साबसिन खालामनानै जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों। जोङो दा बिमा दुर्गाखौ फोजावखांनानै बिदाय होखांनायनि उनावहाय जोङो जौस्राङाव बयबो फैजोबगोन। जौस्राङाव फैनानै जों हारिमु दिन्थिफुंनाय जों हाबाफारिखौ जागायजेननाय जागोन आरो बे फोरबोखौ जोङो बोसोरे बोसोरे खालामनो थाखाय जोङो समायखिरा लाखानाय आरो देग्लायबो बे रोखोमनि दिन्थिफुंनानै जों अराय सम बेबादिनो मावलांबाय थानो थाग थियारि जानानै दं आरो।